खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोनखौ आं चेनेलाव बयखौबो बरायहरबाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय। दिनै जों जोंनि बर' हारिनि थाखाय दावहा नांगिरि बिथां एम बाथानि बागै माखासे खोथा सावरायगोन। बिथां एम बाथानि गुबै मुङानो जाहैबाय बिन'द मुसाहारि। बिसोरनि गामिया जाहैबाय दाउलाबारि, डिस्ट्रिक्टआ क'क्राझार। गामियाव बिथां एम बाथाखौ हंला होननानैसो मिथिनाय जायो। आखाइजों बानायनाय बमाखौ टेस्ट खालामनाय समावनो आखाइयाव नांदों आरो बे समावनो आखाइखौ दानस'नो गोनां जायो। जोबोद दुखुनांथाव जाथाय रायजो राजा नोंथांमोन। बिथां एम बाथानि आखाइया ससे गैलिया। बिदा सासे, बिब' सासे, फंबाय साथाम आरो लोगोसे बिनानाव सासे दं। दुखुनांथाव बाथ्रा, बिथाङा उन्दै समावनो बिफा गोमाजायो। आरोबाव खेबसे फोरमायनानै होबावनि, बिथां एम बाथानि गुबै मुङानो जाहैबाय बिन'द मुसाहारि। बिथांनि गामिया जाहैबाय दाउलाबारि, डिस्ट्रिक्टआ जाहैबाय क'क्राझार डिस्ट्रिक्ट। गामियाव बिथांखौ हंला होननानैसो मिथिनाय जायो। हेन्डमेड बमा एबा आखाइजों बानायनाय बमाखौ टेस्ट नायनायावनो बिथांनि आखाइयाव नांदों आरो बे आखाइखौ दानस'नो गोनां जायो। बिदा सासे, बिब' सासे, फंबाय साथाम आरो लोगोसे बिनानाव सासे दं। बिथां एम बाथाया उन्दै समावनो बिफा गोमाजायो। खौराङाव फोरमायहरनाय बायदिब्ला बिथां एम बाथाया एबा बिन'द मुसाहारिया दा चिरां डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय बेंटल एरियायाव थायो होननानै फोरमायहरदों। बे चिरां डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय बेंटल होननाय जायगानिनो बिथांनि बिसिया। बिथां एम बाथानि बेबायदि जाथाय जानाया 2010 आरो 2011 मायथाइनि गेजेराव जादों। बे आखाइ जौनाय जाथाया। नोंथांमोना दिनैनि भिडिअ'आव गोबां खोथा मिथिबाय जानो हागौ बिथां एम बाथानि बागै। दिनैनि भिडिअ'आ बेखिनियावनो जोबनाय जाबाय। गुबुन मोनसे गोदान भिडिअ'नि गेजेराव थाबैनो लोगो मोनगोन नोंथांखौ मोनसे गोदान टपिकनि गेजेराव। जय बर' हारिनि।